BPFनि दैदेनगिरि बिक्रम दैमारिनि मोनसे बाखनायथाव खौरां। इसोरखौ सिबिनाय मन्दिर गिर्जान'फोरा मोजां जानांगौ, समायना जानांगौ, जेन जों गोजोन खुसियै इसोरखौ सिबिनो खुलुमनो हायो, बुंदों भेरगाव बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। बाथौ मन्दिर न' लुफुंनो थाखाय 20,000 अनसुंथाइ होदों बिक्रम दैमारिया। गावनि बियाबाव थानाय खाग्राबारिनि पटला गामियाव धोरोमनि मुङाव रावखौबो अननो हायाब्ला धोरोमखौ लाना मा जानो, बुंदों मिरु लाइमोन BPFनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मआ। आरो आं बुङो इसोरखौ सिबिग्रा न'आ मोजां जानांगौ, गोथार जानांगौ आरो साफ सिखोन जानांगौ। बेखौनो उद्देश्य लाखिनानै नोंथांमोना दिनै गावनि रां जेबो रावनिफ्रायबो सहाय मोनालाबासिनो रायजोआनो दिनै गायसननानै लुखांनो नागिरदों। बेखौ आङो जोबोरैनो बाख्नायदों आरो दिनै आंनिफ्राय आं नोंथांमोनखौ सहाय खालामगोन आरो आंनि सहाया पार्सनेलि नङाब्लाबो गभर्नमेन्टनिफ्राय जा डाइरेक्ट मन्दिरनि नामाव नङाब्लाबो कमिउनिटिनि नामाव जिहेतु मन्दिरनि जानानै अनुदानफोरखौ होयो, बे लाइनजोंनो आङो बे मन्दिरनि मुङाव आं होनो दिनै प्रमिस खालामदों बेयाव गसंनानै। आरो जेब्ला जोङो मन्दिराव थायो, मस्जिदाव थायो बा गिर्जायाव थायो, इसोरखौ जेब्ला सिबियो, धोरोमजों थानानै जेब्ला जोङो इसोरखौ फुजा खालामो, अब्ला जायफ्रा धोरोमजों थायो बिथांमोननि साननाय, बिथांमोननि सिन्ता सरजा, बिथांमोननि आखल आखुआनो आलादा जायो, नङा होमबा? बिनिखायनो जोंनो मोजां मन्दिर नांगौ, मोजां मस्जिद नांगौ, मोजां गिर्जा नांगौ, साफ सिखोन माने समायना जानांगौ। जेरै दा नैबे जोंहा दंखायो, ओरैहाय जुदि जोङो मोजां खालामनो हायोबा रायजोनि नोजोर साननाय गोसोफ्राबो मोजां जागोन। दा बिनिखाय आङो रायजोखौ हामबायदों बेबायदि मोजां इनिसियेटिभखौ लानायनि थाखाय। दिनै आङो नोंसोरनो जेबो होलांनो हायाब्लाबो खुन्था गायसननायनि मुङाव आङो 20,000ल' आं होलांनो हागोन। बाखि नांगौ जानाय जिथु कमिउनिटिनि नामाव आं बेयाव हमनानै दोनखाबाय होननानैसो साननानै लानो हागोन। दे सेकेन्ड टाइम आंहा जाबाय बेहाय बिदि होनो मोननाया। बैथिं 19टा बाथौआव आङो माबा लादों, 19टा। फार्स्ट टाइम आङो बाथौ माबानि धोरोमाव आं थांनो मोनदों नालाय, मिथिङाव लिंजादों। बिनिखाय 19टा टयलेट ब्लक बिसोर जाग्रोगोन आरो दा आरो सेकेन्ड टाइम बे फैलायबाय नै खाग्राबारियाव, नङा होमबा? बे जाग्रो जों अनलायनाय, सहायलायनाय जोङो खालामनांगोन। गावजों गाव हेल्पिं हेन्ड, अनलायनाय, सहाय होलायनाय बेफोर थानांगोन। बाथौआरि हिसाबै बाथौआरि नायलायनाय, सोरबा धोरोमारिखौबो जों मालाबा सहाय खालामनांगोन। दा बिदि अनलायनाय गेजेरजोंसो दिनै प्रिथिबिया थांनानै दङ। दा ओंखायनो जों बेखौ परम्पराखौ जाहाथे लाखिलांबाय थानो हायो, धोरोमखौबो जों साब सिखोन खालामलांनांगोन। गोदोनि बादि फुजा होनसेबाल' सनब्रबलाबायनाय, माब्ला फोसाबब्रबनाय नङा। थानसालिया जोंना मोजां जानांगोन। थानसालि दा बेवहाय जेब्लानाखि थानसालिया मोजां जायो बयबो फैबाय थागोन, बेवहाय सिबिनो फैगोन। न'खराव एसे माबा जादों, खैफोद आफोद जादों, फुजा हैनोथ' मन्दिराव एसे फुजा हैनोबा गोसोखौ मोजां मोनो, बेमार आजाराबो हामलाङो आरो, नङा होमबा? ओंखायनो जोंनि मोनफ्रोमबो थानसालिया माने सिबिजाबाय थानाय, बेवहाय सोरबा सासे फुजारि दोननानै बा पुर'हित दोननानै, जानागुरु दोननानै सानफ्रामबो बाथि सावनाय बेफोर बेबस्थाफ्रा थायोब्ला जोङो सिबिनानै गोसोखौ गोथार मोनो, सान्थि मोनो, खैफोदनिफ्राय जों माने रैखाथि मोननायनि लामाखौ मोननो हायो। दा ओंखायनो जोङो धोरोमखौ हमथानानै जायगाफोरखौ साब सिखोन खालामनानै जाहाथे मोजाङै जों आवगायलांनो हायो। दा बिदिखौ खावलायनानै सासे बाथौ सिबियारि जानानै दिनै बिक्रम दैमारि बिथांनोबो आं साबायखर होदों, रायजो राजाफोरनोबो साबायखर होदों। आरो बे पटला गामिनि जेसेबां बाथौ सिबियारिफोर दं, जाहाथे जोङो अनलायनानै जाहाथे जोङो खामानिखौ मावलायलांनो हायो।